लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफामोननि हा बे हायाव बिथांमोननि दादागिरिया मालाबा सोलिनाय नङा बिसोरो बे हायाव जुदि आबाद मावाब्ला गथ' गथाया माजों जागोन माजों बिसोर गथ' गथाय फोरोंगोन दिनै आबादखौबो नस्थ' खालामलांबाय मैदेराबो आबादखौ सम सम फैनानै नस्थ' खालामफैयो आरो फेरेंगामोनाबो नस्थ' खालामफैयो मिथिबायना दा ओंखायनो बोरै रायजो जागोन बियो दा ओंखायनो बिथांमोनहा दिनै गथ' गथाया जोबोद अलखदाव गोलैदों आबाद मावदोंमोन बिसोरो फेरेंगाया नस्थ' खालामफैबाय हरैहाय मा होनो निजोरा दैमायाबो गथे न'खौ बुखारलांजोबबाय दिनै बे गथ' गथायनि भबिष्यतआ बोरै जागोन मा होनो सुनिबारनिफ्राय दिनै देवबार समबार सानथाम जाबायनो गथ'फ्रा सोरबा सोरबा ओंखाम मोनजायाखै दै मोनलोङाखै ओरैनो दङ सानथाम गथ'फ्रा बिमा बिफाफ्रा सोरबा सानथाम जाबाय जाहैदों न' सिमफाय जानानै ओंखाम मा होनो दालि माइरं जा दंमोन बेखौ दानसिलांजोबनानै सानथाम जाबाय गथ' गथाय आइ आफा बिथांमोना ओंखाम जायामालासिनो दा बेबादि अयनाय जादों लावख्रिगुरिनि रायजो राजाजों अयनाय जादों प्रमद बर' बे जारिमिना मालाबाबो निमाहा होनाय नङा प्रमद बर' आरो फेरेंगानि दैदेननायाव बर' रायजो राजाया गावनि हायावनो न' सिमफाय जादों बर' रायजो राजाया गावनि हायावनो थानो थाखाय होखार जादों बर' फिसा हौवा फिसा हिन्जावा गावनि हायावनो न' गैयै जादों बे जारिमिनाव थागोन 100 बोसोर 200 बोसोरनि उनावबो प्रमद बर' आरो फेरेंगाखौ बेखौ लावख्रिगुरिनि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनहा बेखौ गोसोआव लाखिबाय थागोन ओंखायनो जों बिपिएफ दोलोनिफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंखौ फैनानै लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोननि दुखु दाहायाव खबर लानो जों थिनहरदों मैया जोंहा उदालगुरियाव मिटिं दंमोन बेनि थाखाय फैनो हायाखै दिनै जों फैनानै खबर लाफैदों आरो बिथांमोना बाव आबाद मावनो नांगौ आबाद मावनानै फिसा फिसौखौ स्कुलाव फोरोंनो नांगौ आबाद मावोब्लासो न'खरा इक'नमिक माबा जागोन जोंहा साख्रियाल खम दङ आबादारि जोङो दा ओंखायनो आबाद मावनो मोननांगोन आबाद मावनानैसो न'खरा खरसा सोलिगोन ना दा ओंखायनो बिथांमोना आबादारिफोरनो जुदि आबाद मावनो साख्रि गैया जों आबाद मावनो नांगोन दा ओंखायनो बिथांमोना आबाद माव आरो गथ' गथायखौ स्कुलाव फोरोंफिन बर'नि आबादखौ नस्थ' खालामग्रा इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर' आरो फेरेंगाखौ बर' रायजो राजाया मालाबाबो माफ खालामनाय नङा ओंखायनो बिथांमोनहा आबाद माव आरो फरायसाफोरखौ फरायसालियाव थिनहरफिन जों बिपिएफ दोलोआ भारत सरकारा जेरै राइट टु फरेस्ट डुलार एक्ट होदों हानि मोनथाय बर' फिसाफ्रा 2005 सननि सिगाङाव जाय जेराव दङ बाव हानि मोनथाय मोनथारनो नांगौ आरो बिथांमोना बाव 1990 सननिफ्रायनो आबाद मावनानै जाबोदों होननानै फोरमायदों नङा होमबा 1990 सनावनो बावनो जाखानाय 1990 सननिफ्रायनो आबाद मावनानै जाफैदों ओंखायनो जों बिपिएफ दोलोआ हाग्रामा महिलारि सारा मा होनो लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनजों दंफायो आरो बियो पार्टिनि खोथा नङा फेरेंगाया जेरैबायदि स्टेटमेन्ट होदों बे मा होनो बे भुल स्टेटमेन्ट बिनि थाखाय फेरेंगाया लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनाव निमाहा बिनो नांगौ जे बिपिएफ होननाया सरकारा बिपिएफ इउपिपिएलनि नङाना गासै रायजो राजानिसो दा ओंखायनो बिथांमोनहा बेखौ फल्स जि स्टेटमेन्ट बे फेरेंगाया होदों ओंखायनो जोङो बिपिएफ दोलोनिफ्राय फैनानै जों खबर लाफैदों आरो लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाजों हाग्रामा महिलारि सार दं जों बिपिएफ दोलोआ दंफायो आबाद मावबाय थानो थाखाय जाहाथे रायजो राजाया बाव आबाद मावबाय थायो बेखौ जों खावलायबाय निजोरा दैमाया बिथांमोननि न'खौ खुरखाबाय बिनि थाखायसो बिथांमोना गावसिनि आबाद मावग्रा थिलि बिथांमोना बेखौ आबाद मावबोदों 1990 सननिफ्रायनो बेयाव बिथांमोना बाव थाफैदों बिथांमोना गावनि हायावसो गाव थाफैदों फेरेंगानि हायावथ' न' लुहैयाखैना प्रमद बर'नि हायाव न' लुहैयाखैना नङा होमबा रङियायाव थांनानै प्रमद बर'नि बिथायाव न' लुहैबा होखारनो हागोन नङा होमबा फेरेंगानि न'आव हायाव थांनानै न' लुहैबा होखारनो हागोन बिथांमोना गावसिनि हायावसो दङ गावसिनि हायाव आबाद थिलियाव औ ओंखायनो बेखौ फैबाय दा जेरै लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोननि मेगननि मोदै बेनि खिथेरखौ फैबाय थानाय समाव रायजो राजाया प्रमद बर' आरो फेरेंगानि खिथेरखौ होखारफिननो थाखाय राजि नङा होमबा राजि बिसोरो राजि ओंखायनो जों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा आरो जों बिपिएफ दोलोआ लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोननि दुखुआव अरायसम गसंफागोन आरो बिथांमोननि जानानै जोङो जा खालामनो नांगौ खालामनो थाखाय जोङो रेडि थेंक इउ मोनफ्रोमबो बन सुजां खाम्फा बिथांनि आखाइ दं थारैनो बेबायदि मार नामा बिथाङा बेबायदि बुंदों बेखौ रायजो राजानिफ्रायनो खोनासं नङा होमबा
बे खाम्फानिबो आखाइ गैया बाहाय रावनिबो आखाइ गैया बिसोरनि जिउ गोसो जानानै गामियैनो जों दै लोमजानानै गामियैनो फैनाय जोङो दै लोमजानानै रावनिबो आखाइ गैया जों रायजोयैनो फैदों